नंखा जों जेखुनु सामंनो टाइम टु टाइम खालायनानै नांनाय माने 1 सेकेन्ड फानो देरि दा खालायदि जों जुदि वान छक्का जे सामंनो खाना खालायनाय क्लिनिक खालायनाय आमतेखे जों जुदि किसी जानि बागै जिनि दिमागो दा खांके बा थॉट प्रोसेस तो खांके जिनि जे लेजिने सब जिनि बिसिंग हाबि पायो दा बा एंट्री खालाय पायो दा तो अबन बागै जिनि जे लेजिनेस रकनो जिनि बिसिंग एंट्री खालायनानै तारदि आमतेखे थॉट प्रोसेस रक तो खांके अब एंट्री अंगो जिनि बिसिंग हाबो तो आमतेखे थॉट प्रोसेस रकनो कोनो दिन फानो तातदि जों जे कोनो सामंनो ताबुक मीन्स ताबुक 1 सेकेन्ड फानो देरि दा खालायदि जों किसी जानि बागै जुदि देरि खालायखांगे जिनि लेजिने जिनि बिसिंग हाबि पायो ओके एंटाके संके जों जुदि जिनि लेजिनेस न खिबिनानै हिंके जेता आंनि लाइफआव जिनिसना एप्लाई खालायखाता अबंखा जों जे कोनो जिनि जे डेली लाइफस्टाइल नि सामं डेली जे रुटीन रंनो हास गोबांमा एकलगबै खालायनानै थांयाव जों किसा किसाके जों खालायनानै ट्राइ मा खालायनाय बा खालायनानै नांनाय दा बा जेता खालायाव टाइम टु टाइम खालायनानै नांनाय हायसि तो किसा किसाके खालायदि